खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मे 2023 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन जेरावबो जाफुंसारनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव-बादाव मोनगोन गोसोनि साननायफ्रा टेबार नांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनि गाज्रि खौरां मोननोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर गलाय-गुजाय जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा-फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा-फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर आला-खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खरावबो अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोद मोजां गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननायबो फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै देबारनांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन
सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनलायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननाय बोरखौबो दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।